जायनि न'आव फैनांगौ सफैबाय ओमफ्राय जों हाबैनिसो बेफोरबायदि नै बाइकजों होबोबाय बाइकआ दिनै गोमो लाइटि नामा सासे हाबैबाय हाबैनि नै माथो हाग्रा दुजोबनानै दं मा खालामदों आदै हाग्रा सनदों दे बि फोथायनि न'आव आं दंफैयो 98आवनो ट्रेनिं लानायमोन 13 बेट्सनि जिल्ला बाक्सामोन दा सेरफांगुर क'क्राझार जिल्लायाव थायो स्ट्रक जानानै दाखालि गुवाहाटियाव सानथामसो थाहैनाय जादों सानथामसो थाहैखांनायनि उनाव दा फैफिनबाय न'आव फैफिनबाय न'आवबो ओरैबायदि अबस्था गाज्रि न'आव ओरैबायदि गाज्रि अबस्था दाखालि जाखिनि नायनानै फैबाय बिनि उनावहाय हस्पिटालाव थांफिननो एगेन आरोबाव ट्रिटमेन्टखौ लानो थाखाय ना चेकआप खालामनो थाखाय रायजो राजानाव मोनसे गुरै खावलायदों आंनिबो मोनसे गुरै खावलायनाय बि फोथाया सानसे समाव गबिन्द चन्द्र सारमोनखौबो रोगादोंमोन ओंखायनो सारनावहाय आं मोनसे गुरैयै खावलायनाय सारा गावनि खोथाखौ साना लाफानो बि फोथायनि कन्डिसनखौ नायनानै इसे अनसुंथाइफोर हरोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो दिनै बिथाङा मा खावलायदों गबिन्द चन्द्र बसुमतारीनाव आरो लोगोसे रायजो राजानावबो आं खावलायदों अननानै जा एसे एनै थाइसे थाइनै हरनो हायो जों गोबां समावनो गोबां फैसाखौ इउज खालामो बाहायो गारो थ' बै बहाबा गारनायनि फैसाखौ जुदि नैबे बि फोथायनि देहाखौ नायनो थाखाय एसे एनै अनसुंथाइ जा एसे एनै हायो स्क्रिनाव होनानै दोनदों QR क'डबो होनानै दोनदों फन नाम्बारबो होनानै दोनदों बावहाय नोंथांमोना सोना हरनो हागोन एकाउन्ट नाम्बार गासैखौबो होजोबनानै दोनदों स्क्रिनाव नोंथांमोना बे एकाउन्टआव स्क्रिनाव सोनानै हरबानो जाबाय थ' जों नायनानै लानो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं दिनैनि अबस्थाखौ आं खोन्थानो लाजिनाय मोनदों थेवब्लाबो लाजिबा बांसिनब्लाबो रायजो राजानि सिगाङाव आं अनसुंथाइ बिनो नागिरदों आं मोनसे समाव NDB आफादनि केदारमोन दिनैहाय आं प्रेसार स्ट्रकआव गोलैनानै दं आं दाखालिसो गुवाहाटियाव ट्रिटमेन्ट लाहैदोंमोन खिन्थु फुरा जाबोआखिसै आरो थांफिननांगौबो बिनि थाखाय नोंथांमोननि सेराव आङो खुलुमनानै आखाइ खबजोबो आरज गाबनाय थाबाय रायजोफोरा दा नोंथांमोना जोंनो जा हायो आंनो बे बेमार नायजानो थाखाय आंनो अनसुंथाइ बिनाय जादों आं नोंथांमोननि सेराव आरो लोगोसे जोंनि दानि डेपुटि चिफ गबिन्द सार बिथांखौबो आङो गुरैयै बार खावलायनाय थाबाय जाहाथे आंखौ नायहरो गोदोबो आं नोंनि आन्दारावनो आङो अनेक दुखु खस्थ' मोनबोबाय नोंथांनि आफाद दैदेननायावनो आं नोंथांखौ हेफाजाब होनायावनो अनेक दुखु खस्थ' लाबोनो गोनां जादों जेब्लानोखि 2008आवहाय आफादा जेब्लानोखि ओरै जायो थेवब्लाबो जोङो नोंथांखौ नागारालासिनो नोंथांजोंनो जों थानानै खामानि मावबोदोंमोन आरो दिनैसिमबो मावबोबाय थादोंमोन नै दा दिनै बेफोरबायदि अबस्था सफैबाय बेनिखायनो सार गबिन्द सारखौ आङो खुलुमनाय थाबाय एसे नायहरदो अनहरदो सारखौ जोङो खुनुदिन नागाराखैमोन आरो दिनैबो नागाराखै दाबो दंबाय थायो आरो गोदोबो जों बिदिनो बरबरि केम्पखौ जोङो नोंथांनि नामावहाय जोङो उसुर्गा होनानै जेब्लानोखि जोङो बे केम्पखौ बेंनानै लाखिदों होमब्ला आंनि बेहाय फुरा माबा दं बेनि थाखायनो सार गबिन्दनिसिम आङो खर' गंग्लायै आङो खावलायहरनो सानो जाहाथे नायफिनहरो थाबनो आंखौ जाहाथे गुवाहाटियाव थांनो हानायनि बेब'स्थाखौ खालामहरो बेनि थाखाय आं सार गबिन्दनिसिम आङो
रोजा रोजा गाबखौ हरनाय थाबाय। अबस्थाखौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। अबस्थाया जोबोद गाज्रि। ओंखायनो QR कड होनानै दोननाय दं, लोगोसे एकाउन्ट नाम्बार आरो कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखानाय। बे एकाउन्ट नाम्बाराव हरोब्ला आं गुरैयै खावलायबावनाय गासैबो रायजो राजानिसिम, दिनै न'आ जेबो गैला, जेबो अबस्था गैला। दहाय आं बुंनाया एसे गोरोन्थि जादों, सानथामसो होननानै बुंनाया। फेब्रुवारिनि 3 तारिखआवनो स्ट्रक जादोंमोन। जानानै गुवाहाटि JNRC हस्पिटालाव दंहैयोमोन गोबां सान। बावहाय थायै थायै बिथांनि जाखिनि फैसा बुथुमनाय, ओरै खालामनानै बुथुमनाय, बे फैसायाबो थोआसै। ओंखायनो जोबथारनायाव बेखौल' खावलायगोन, मोनसे ट्रिटमेन्ट आरोबाव देहाखौ नायफिनजाबावनो गोबां फैसानि बा रांनि गोनांथि जानानै फैदों। दिनै नों आंआनो जुदि नायाबा सोर नायबावगोन? दिनै हारिनि थाखाय गोबां जोबथा दुखु खस्थ' लाबोनाय आंनिनो एखे बेटस, जों सानसे दिनावनो गुलि अरनाय, सानसे समावनो जोङो ट्रेनिं ज' लाफानाय, गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों फैनाय। खनसेखौ रायजो राजानिसिम आं गुरै खनसे खावलायबावनाय, बे खनसेखौ खनसे नायनाया मोजां जागोन। आरो गोलाव समबो खावलायदों गबिन्द सारनावबो, नोंथाङाबो नायोब्ला मोजां। खारन सानसे समाव सारमोनखौनो बेंनानै फैनाय मानसि। गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जोबोद दुखु नांदों, जोबोद गोसोआ गाबदों गोसो सिङाव। बिनि जायगायाव जुदि आं जानायमोनबा आं मा जागौमोन? आं जायगायावनो गावखौनो सुइसाइड खालामना लागौमोन। न'खरखौबो आं खस्थ' होला आरो रावखौबो खस्थ' होला, गावखौनो माबा मोनसे खालामना लागौमोन। थ' लोगोफोर, गोलाव बाथ्रा बुंला बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।